जोंनि बर'नि मोजां मोजां सिख्लाफ्रा जोंनि हाथरखिफ्रा गुबुन हारिजोंसो सानफा एफा जुलि जागासिनोलै। जायफोरखौ लाना जों देरगायोमोन बिसोरबायदि सुबुङानो जोंनि बर' हारिनिफ्राय गुगालांगासिनोलै। हेल' रायजोफोर, वेलकाम टु बड'लेण्ड इन्टारटेनमेन्ट चेनेल। दिनै मावजि बुन्दाया जेबो अयथासार ब्रेकिं निउस लाना फैयाखै। दिनै मावजि बुन्दाया गाबनो गोनां जादों। एथ' मोजां मोजां बर' सिख्लाफोरखौ जोंनि बर' हारिनिफ्राय गुगालांबाय सोर फाग्लाया दुखु मोनाब्रा, मोनखायो इसेबाबो। आं मावजि बुन्दा बुंखायो, खिन्थु आं सादा सिदा। आं जाया सादा, आंनि बुंनायाव जानांगोन सिख्लाफोर सिदा। ओइ गुबुन हारिजों थांनो नागिरग्रा बर' सिख्लाफोर, नोंसोर एसे हारिनि सोमोन्दै सानोब्रा एसे। नोंसोर मानो बुजियाब्रा तारिका। इसिबां ससियेल मिडियाफोराव बुथार जानाय नुब्लाबो, लांखार जानाय नुब्लाबो, माबा जानाय नुब्लाबो नोंसोर गिया नामाब्रा? गिया नोंसोरो? नोंसोरखौ जोंबायलां। माने जोबोर फोथायना गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ। मोजां मोनलायनायनि बाथ्रा नालाय फोथायना थागोन, उनाव सेलटेप। आंबो बोरैबा दुखु मोनोलै ससियेल मिडियाफोराव बिदि गुबुन हारिजों थांलाबायनानै अयथासार खालामजानायखौ नुलाबायबा। मोजां मोनलायनायाथ' बयहाबो मोनथाय दङ। मोजां मोनलायनायाथ' ओरैनो राव धोरोम हारिमु जेबो सिनायानो। अब्लाबो साननांगौ आरो ना, निजेनि हारिनि सेंग्राजों थांबा माबायदि जागोन, गुबुन हारिजों थांबा माबायदि जागोन, बेखौ एसे साननाया मोजां होनना आं सानोलै मावजि बुन्दाबाबो। गुबुन हारिजों थांनानै मोजाङै गोरोबनानै रायजो जानायखौ जोबोर खम नुयो माथो। साफा सानै जायो मोजां, थेवब्लाबो जोबोर खम नुयो। आलाय सिलाय गोदाव सोराव जालाबाय थानायखौसो नुनो खोनानो मोनो। दा सोरबा अबर' सेंग्राजों कानेक्सनाव थानाय सिख्लाफ्रा बे भिडिअखौ नायदोंब्ला आंखौ बिराद जोंखांबाय आरो। दा जोंखादों, आंखौ हामा मोनखादों आरो ना। बे मावजि बुन्दायालाय मा गोदाव सोराव खिथाबाय फैदोंलै साला, मोननायबा बेखौ बिदि जादों आरो गोसोजों। आं जायखौ गोसोजों, आं जेखियानो जाया, आं गुबुन हारिजों सेंग्राजों मोजां मोनदों, नोंहालाय मा जादों? आंनिसो गोसो बिदि जादों आरो दा बे गोसोआव। सायबि खिन्थु बैफोरबायदि अयथासार खालामजानाय सिख्लाफोरनि बायदि नोंनाबो बे समा फैनो हागौ। एसे सांग्रां जा। नोंसोरथ' दा फोथायना थागोन, नोंसोरथ' दा सानखागोन आंना बयफ्रेन्डआ बिदि नंखायाहाय, आंना बयफ्रेन्डआ गुबुन हारिनि सेंग्राबाबो आंखौ जोबोर अनखायो, आंखौ बिदि आलाय सिलाय खालाम नङाहाय, बिदि सानखागोन नोंसोरो उनावसो। आरो र' खायसे खायसे सिख्लाफोरा बुंलायनो बर' सेंग्राफ्रा जौ फाग्ला, बर' सेंग्राफ्रा निसा लायो, बर' सेंग्राफ्रा जेबो गैया, बाइक साखावनो रोंगौ, जेबो उदाया, खामानि दामानि रोङा, फरायनायाव गैया, जेबो साख्रि बाख्रि माथा मारिया, बायदिसिना अना बुयो माबा माबि। नंमारगौ नामाब्रा? गासिबोथ' नङा नंनायालाय, खथ' मोजां मोजां बर' सेंग्राफोर गोग्लैसोना दं, आग्लायना दं। बेफोरखौ बासिना लाबानो जायोना, अनेक जमना थायो। बिसोरखौ बासिना लानो हायोब्रा, धैर्य हमनानैबाबो। मोनायावसो गाबोलै सेंग्राफ्रा, एथ' सिंगोल लन्डा माबा दङ, आग्लायलाबायना दङ रग'। आसलथे खायसे बर' सेंग्राफोरनिबो एसे गोरोन्थि दंमारलै। गावस्रा लोङै जायै सादा जानाय जौ निसा माबा माबि गोदाव सोराव थालायबाय थागोन, ओमफ्राय साफा नागिरसिगोन गावस्रा। ओमफ्राय उनाव गुबुनजों थांबाथाय दाय जासिगोन। मालाय बिस्रा गुबुन हारिनि सेंग्राफ्रा थगाय गोदै फैसा थाखा देखायनानै लबस खालामनानै लाङो, ओमफ्राय गावस्रा बेखार। ओमफ्राय थै नोंसोरनिबो गोरोन्थि दंलै सेंग्राफोर। दा जावनायसो सानलायगोन आंखौ सेंग्राफोरा, बे मावजि बुन्दाखौ होसोनांगौलै जागोन जानाय। हामा मोना दे सेंग्राफोर। बेखायनो मोजां केरियार दानायाव गोसो होदोलै बर' सेंग्राफोर। जानला मेनला थाबाय थानायनि सम गैला। मोजां बिजनेसमेन, मोजां साख्रिआवला, मोजां डक्टर, इन्जिनियार, गोबां IAS अफिसार नांगौ जोंनो। बेखायनो आरो नै दा ससियेल मिडियाफोराव जोंनि सानैसो बर'नि स्टारफोरखौ लानानै ट्रेन्डिं जागासिनो, सावरायलायनाय जागासिनो। सोरबाया दुखु मोनदों, सोरबाया मोजां मोनदों। प्रनिता स्वर्गियारि, डेन्सार अफ उइनार DIDनि मोनसे समनि, अंकुसिता बर' बक्सार गल्ड मेडेलिस्ट, जमुना बर' बक्सार गल्ड मेडेलिस्ट, आरो सानैसो दं बुंथ'ला दे आङो। दा बिसोर साफा जोंनि बर' हारिनिफ्राय गुगालांनायनि लामायावसै। बर' जानो गोनाङा, बसुमतारी जानो गोनाङा, नार्जारी जानो गोनाङा, मालाय बिस्रा थांनानै बरा दास माबा माबि जाहैला बायसिगोन। जोंलाय सोरखौ आसा खालामनो, बिदिबालै रावखौबो जोङो दुगानो मोनला। र' मोनसे खोथा गोसोआव फैदों। दा बिसोरखौ गाज्रि मोननानैनो, दा बिसोरखौ दुखु मोननानैनो माखासे सुबुंफोरा, दा फैगौ टेलेन्ट गोनां माखासे सुबुंफोरा बेबायदि ओंखारोब्ला, बेबायदि कन्टेस्टेन्ट बादायलायनायफोराव ओंखारोब्ला, बा मालाबा समाव भट होनो गोनां जायोब्ला, दा बिसोरखौ दुखु मोननानैनो बेफोरबायदि गथ'फोरखौबो भट होनाय नंला नामाब्रा? बा खम जासिगोन नामा भट होनायफ्रा? बिदि सानब्ला जोंहाबो गोरोन्थि जागोन दै। जों उन जोलैखौबो जोङो बिदि भट होनानै देरहाहरनांगोन। जों बिदि साननानै थाबा जानाय नङा दै। दुखु मोनना थानायफ्रा साननो हागौना, साला बिसोरखौ भट होयै देरहाहरगोन, ओमफ्राय उनाव
गुबुन हारिजों जुलि जागोन फट सट होलालां रावनोबो मोनसे खोथायाबो साननो गोनां रायजोफोर गुबुन हारिनि मानसिफ्रा सुबुं धोन नागिरो सुबुं धोन हिउमेन रिसर्स दा बेफोरबायदि मुं थानाय नामजादा सुबुंफोरखौ गावसोरनि हारियाव लांनो हाब्ला गावसोरनि प्लास पइन्ट गावसोरनि मोजां गावसोरनि हारिनि मोजां नाथाय जोंनि खहा रायजोफोर जोंनि खहा बुथार जानाय मा जानायाथ' उननि बाथ्रा नाथाय जोंनि हारिनि सुबुं धोन हिउमेन रिसर्सआ खहा जायो खहा आं दुखु मोनदों दिनै दुखु मोनदों जोंनि बर' सिख्लाफ्रा गुबुन हारिनि खैसाराव गुबुन हारिनि फलानजों गुबुन हारिनि जेव मानो गले गले नांथाबाय थायो मानो जों बर' सेंग्राफ्रा सेंग्रा नंला नामा जों बर' सेंग्रानि अननाया खम नामा बर' सेंग्रानि माबाया माबा नङा नामा मायाव लोरबांथि दङ ना थाखा फैसा धोन दौलतफोराव जोंनि बर' सिख्लाफ्रा लोरबांथि दङ एसेबां अयथासार गादबजानाय नासयजानाय बुथारजानाय माबा माबि खालामजानायसेयावबो जोंनि बर' सिख्ला बर' नंला नोंसोरनि थैया सोलायबाय बर' बुंना लानो लाजि आरो बै गुबुन जायगायाव थाहैनानै टाउन सहराव थाहैनानै गुबुन आबहावायाव थायै गुबुननि साया नांदाव गावखौनो बर' बुंना लानो लाजिग्रा गावखौनो बर' रायज्लायनो रोङि गावखौनो गावनि हारिखौ सिनायथि होयो मानसिखौ नुबाथाय एखेबारे खर'मा लबरजों गावनानै सिखिनि उराय होजोबनो लुबैयो आं थेफोर थांनो लुबैयो बिदि मानसिखौ नुबाथ' माथो गुबुन हारिनि सेंग्राफ्रा 10 बार रायजानानैबो हरथाबाय थायोलै सिख्लाफोरनो 10 बार रायजाबाबो गले गले हरबाय थायोनो बेखायनोथ' फोथायनो हायोलै जोंनि बर' सेंग्राफ्रा खेबसे रायजाबानो लाजिखायो सोर देखायो बिसोर मा गोदाव सोराव गाख्रावगासिनो नोंलाय सोरलै जानाय नङालै रखरा ब्लड नांसिगोन मोजांबो बादाय जायो खिनो ओंखारखादों ओरैबाबो आइ एम गेट आउट रायजोफोर आइ एम गेट आउट